कयदिननि गेजेराव नोंनि बेमारा हामबाय एसे 1 मिनिट बुंदो। एक्चुअली आंनाव फिस्टुला जागादोंमोन फिस्टुलानिफ्राय उनाव फाइल्सनि रुप लालांदो ओमफ्राय बिनि थाखाय आं फाइल्सनि मुलि नागिरनानै सिगां डक्टरनि जादों एथ'ग्राफ इउज मोनाखै बेनिफ्राय बेवहाय इउटुबाव माखासे मोननानै नाम्बार मोननानै कल खालामनानै फैनानै दा मुलिखौ जानानै 10 दिनाव एकदमबारे मोजां मोनबाय आरो दा गैयि बायदि मोनबाय आरो। आंनाव थाइरयड जादोंमोन ओमफ्राय कलेस्ट्रलबो जादोंमोन ओमफ्राय आय'डिनबो खम बावहाय आं मुलि जानानै मोजां मोनदों बे साननिफ्राय मुलिखौ लांनानै जाहैनानै एसे मोजां मोनदों। कयदिनाव मोजां मोनबाय? एक सप्ता 5 दिन जाबाय दिनैजों आं जानाया। आङो माने बिमानो बिदि लोंबाय थानायखाय लांदोंमोन आरोना बेलेगनि न'आव थांदोंबाबो जेन'बा गावनिनो असे बिमा मोजां जाथों होननानै लांदोंमोन आरो ओमफ्राय दाथ' सप्तासेजोंनो 7 दिनजोंनो प्रमान मोनदों आरो एसे न'आव थायो आरो लोङाबो एसे साफाबो थादों आरो मानसिया। नोंनि आइ ना आइया दे खिन्था। माने सिगां गोजानाव थांनो हायामोन थाबायनानै ओमफ्राय दा एसे थांनो हाबाय आरो थाबायलांनो हाबाय बाजारसिमखौ थांलाय फैलाय थाबायनो हाबाय ओमफ्राय गाहायाव जिरायनो हायामोन दा एसे दंबावो होमब्लाबो जिरायनो हासै आरो। माने मथा मथि 80% हामबाय ना? कयदिननि गेजेराव? मास मोनसे जाथ'वाखै एसे नांबावगौ। जोबोद गोजोनथाव खौरां लोगोफोर मानो होनना बुङोब्ला आङो दाख्लैहाय मोनसे भिडिअ होदोंमोन जेथुनाखि बङाइगावनि एसे खोलाहा थानाय आइ लाभ बङाइगाव होननानै बुङोब्ला नोंथांमोना निश्चय बयबो मिथिखागौ बङाइगाव पार्कनि बेयावनो आइ लाभ बङाइगाव दा बिनिनो एसे खोलाहा थाङोब्ला मोनसे नुथुनपारा होननाय जायगायावनि सासे आयुर्वेदिक ट्रिटमेन्ट खालामग्रानि आङो भिडिअखौ लाबोदोंमोन नोंथांमोना निश्चय नुखादों। दा गोबांथार मानसिफ्रानो मोजाङाव फैदों आरो दा आंखौबो माखासेफ्रा फंबाय मोजां जाबाय होननानैहाय खोन्थादों ओमफ्राय बेजों लोगोसे भिडिअआवबो माखासेफ्रा फैदों ओमफ्राय माखासेफ्रा भिडिअआव फैनोहाय लाजियो दा फैयाखै आरो ओमफ्राय सारा आंखौहाय बे भिडिअखौहाय होना हो होननायखाय आं होनो नागिरदों आरोना ओमफ्राय जायफ्रा हामबाय बिथांमोननि थाखाय जोबोद मोजां खौरां ओमफ्राय जायफ्रा हामथ'वाखै आसा खालामदों बिथांमोनाबो हामगोन मानो होनना बुङोब्ला बेमारफ्रा जानायाव गोरलै मानो होनना बुङोब्ला गानोहाय एसे गोब्राब आरोना खेबसेनो लेवाद बोखानायफोरबायदि बेमारफ्रा हामा ओमफ्राय जायफ्रा हामबाय गोजोनथाव खौरां ओमफ्राय जायफ्रा हामाखै दुखुनांथाव जेनेबा आसा खालामदों बिथांमोनाबो हामगोन। नमस्कार मैं আকৌ আজি আহিছোঁ এছকে ব্লকৰ লগত ভাইটিৰ লগত কাৰণটো হ'ল এটা ভাল মেডিচিন আহিছে যেটো সৰুৰ পৰা ডাঙৰ সবে খাব পাৰে মাল্টিভিটামিন হয় বেমাৰৰ কাৰণে যেবিলাক মানে ভিটামিনৰ অভাৱত বেমাৰ হয় এইটো কাৰণে আৰু এটা নতুন বস্তু আহিছে যেবিলাক মানে ম্যাৰেজ লাইফত থাকে বিয়া পাতা লৰা ইহঁতৰ কাৰণে আৰু সোনৰিছ বেবি সৰু বাচ্চা আজিকালি বহুত বেমাৰ হৈ আছে ফাঙ্গাল ইনফেকশন হৈ আছে মেলেৰিয়া টাইফয়েড হৈ আছে বা কিবা ফক্স হৈ আছে এইটো কাৰণে বাচ্চাবিলাকৰ আৰু বহুত ধৰণৰ মেডিচিন আহিছে এইবিলাক নতুন বহুত মেডিচিন আছে যেবিলাক মানুহ বহুত দূৰ পৰা আহি লৈ যাই আছে মোৰ পৰা ভাল পাই আছে আর এই 2-3 দিনৰ ভিতৰত আৰু বেছি ৰিজাল্ট আহিছে যেবিলাক ফিচুলা বুলি কয় পাইলছ নহয় পাইলছটো ভাল হৈ আছে লগত ফিচুলা 10 দিনত ফিচুলা ৰিজাল্ট আহিছে মই ক্যান্সার পেশেন্ট কিছুমানক দিছিলো আমাৰ এই ডক্টৰ ৰমেশ পটৰৰ বস্তুবিলাক এটো ক্যান্সার পেশেন্ট ভাল হৈ আছে বহুত কেটা ডায়ালিসিস বন্ধ হৈছে এই ভিডিওবিলাক মই আপোনালোকক শেয়াৰ কৰিম আজি আমাৰ ভাইটিয়ে এই ভিডিওবিলাক আপোনালোকৰ ওচৰত শেয়াৰ কৰিব আপোনালোকে চাব পাৰিব আজি এনেকা কোনো বেমাৰ নাই যেটো ৰিজাল্ট মোৰ লগত আহা নাই কালি মোৰ লগত এজন পেশেন্ট আহিছিল যাৰ 21 mm আছিল কিডনি ষ্টোন এই 21 mm কিডনি ষ্টোন মাত্ৰ 2.5 মাহ ভিতৰত পুৰা কমপ্লিট পাইছে 6.5 mm গলব্লাডাৰ ষ্টোন আছিল এটো 2 মাহৰ ভিতৰত ভাল হৈছে ডায়ালিসিস পেশেন্ট 3 মাহৰ ভিতৰত কমপ্লিট ডায়ালিসিস বন্ধ হৈ গৈছে পেৰালাইজ পেশেন্টৰ ৰিজাল্ট 15 দিনৰ পৰা 20 দিনৰ ভিতৰত পাইছে আর যেবিলাক এন্টি এডিকশন হয় বহুত ধৰণৰ নেশা কৰে এই লৰাবিলাকৰ ৰিজাল্ট মই বহুত ধুনিয়া পাই আছো 15 to 20 ডেজৰ ভিতৰত ভাল ৰিজাল্ট আহি আছে তো আকৌ একবাৰ এই ভিডিওবিলাক আপোনালোকে চাব আর আগবাঢ়ি আহিব মই এইখিনি কৈ ইয়াতে এই কৰিছো मुलियानो बरथिक जोबनै न' सिङावहाय मा मुलि सफैखो नै आयु पुरा कार्टन सफैबाय आरो गोबाङैनो दङ बेयावबो नै कार्टनल' आरो पुरा बरथिक जोब बेयावबो कार्टनल' नै हिसाब सारा सफैबाय आरो खोलाहाबो न' बरथिक